सिस गोगोम खाथिथारदों माथो मा देग्लायहाय आबाद मावनोसो नागारथारगोन नामा मा आबाद मावनो नागिरदों बाल मा खर' नायनोसै बिनिया मोजां बाथ्रा बुंबा रागासो जोंलाबायो आइखौ फुनलायनानै खोथा दांगौ मिथिबाय सिरिथा बांद्राय खोथा दाबुं मानसिफोरजों माबायदि खोथा रायलायनांगौ सोलोंना ला खुगाया बुथुमनानै होजागोन आंजों मा बुंदों नों आंनि खुगा बुथुमनो औ बुथुमगोन आं मा खालामनो नोंलाय खालामनांगोन माबा मोनसे खालामथारनांगोन सोरबा आंनि फिसाजोखौ अपमान खालामगोन आरो बियो नायनानै थानो नाङा नों गिनो नाङा नैबे अमूल्य थासान्दियाव थारुन हानायानो जोबनाय नङा नामा नोंस्रा जोबगोन मानो जोबा जानो ना मा बुङो आइ थारुन हानायावनो इसिबां गोबाव जायोब्ला माब्ला मोननांगौ जाखो मादि मोनखाङोथाय बिफा फिसा लोगो लाब्लाथाय संसारनि खामानिखौनो बावगारजोबो थांनायसाय थारुन ओंख्रियाव ना मानैसो गारसनना होब्लासो गोथाव जागोन ना मा होनो फिसाजोजों लोगो नांनानै डायलग होबाय दाथा थांदो थां फुख्रियाव ना मानैसो सारना लायथां मालै ना सारदों नामा बेनिफ्राय नुराखै नामा आं मा खालामदों नुहुराखैब्ला बेयाव फैनानै नायफै खोथा बुंनो फैदों नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो फिसाजोफोरखौ बिलाइनो हायाखै सिगुन बोराया हिनजाव गोरलै लानानै लाजिनोबो रोङा बियो मा सिगुन बोरायखौ नुनानै बथलसो गाखोबाय नै बाबु आलु सेरसे सामब्राम फवासे दालि आधा केजि संख्रि सेरसे लानानै फै थां माबार थां थाब फै आहा ओंखामा मोननोसैयानो जागोन आइ जाबाय नोंना बावद्रायथारो दे मा जाखो नोंहालाय जाबाय थुदो नों जोमै दैब्रु खौरां नोंखौ नुबोला आंहा हाबिला जायो नोंखौ नुबोला आंहा हाबिला जायो आंबो नोंजों लोगोआव थांफानो बे रुगुङाव थानाय सिमापुरियाव आंबो नोंजों लोगोआव थांफानो बे रुगुङाव थानाय सिमापुरियाव थाहैनो आलो नोंनि सात दान्दालि थाखो मैजों मा जाखो नोंहालाय मा गोब्राबबाय थाखो जोंहा दिनै क्लासाव खन्थाइ मुखस्थ होनांगौ हायाबा सारा क्लासनिफ्राय एरन हरगोन बे बसुमतारी साराबो ना हरसेयावनो सोरबा खन्थाइ मुखस्थ लानो हायोहाय गोदाव सोरावनो खोनासंलाय सारा ना गोदोहाय ना गाहाबा नखल लानानैसो पास जानायनो जाबाय बेबायदि डायलग होबाय थायोब्ला फरायसालियाव सौहैनाय नङाबो
खुगाया गेवब्लाथाय जोख्लोबफिननोनो रोङा बेबायदि खन्थाइ मोखास्थ' खालामनोब्ला नोम्फानि केरियाराव गाखोनानै फै आं खन्थाइसो खस्थ' खालामदों दा बिदि गैया आंनि साइकेलाव लामा सामा खन्थाइ मोखास्थ' खालामो नामा आंहा बावद्राय बे गथ' गालांजागोनबो थौ थांबायबो मा जाखो नै बेखौ लांफा आलु सेरसे संख्रि सेरसे दालि आधा केजि सामब्राम फवासे सुलाय आदा नैबे थालिरखौ न' सिङाव दोननानै दै गिलाससे लानानै फै नै नों जे होनदोंमोन हाथायाव थांनो होननानै गाबोन थांगोन जारौमोनहाबो गाबोन स्कुल बन्द बिनो न'खौ गाबोन नेनो हागोन अबहाय थांनो नागिरदों आंहाबो दासान्दि न'आव थायै थायै बासो गाथारदों नों बबावबाफोर थांबाय बायोबा आंखौबो लांफाहाय गोसोफ्रा गोजोन बायो खोमा हामथारबायहाय होमब्लालाय नोंबो थांफायोबा न' जिरायदो नों थाङाब्लाबो जासिगोन बिफा जों सानैजों थांनानै फैनोसै जों हाथायाव थांनायनिसो खोथा रायज्लायबाय थादोंमोन बेसेबा गोबाव जाबाय हाथायाव थांनाया बेबायदिनोसै आंहालाय बहाथो हाथायाव थांनो सम मोनबावखो जोंहा नांगौमानिया बिलिफाङानो लाबोजोबखायो हा नोंहालाय बे थालिरखौ बबेनिफ्रायथो मोनबोखो बे लामायाव मेलेख'खौ हाथायाव लांबाय थानाय नुनानै जारौनि थाखाय जाबसे लानानै फैदां नोंसोर जिरायथ'लाय आं एसे साहा फुदुंनानै लायनि दे सिनि एसे बारा होनानै फुदुं माबा नोंसिना बिलिफाङा न'आव गैया नामा बेखौ दिनै नुथाराखै बेनि खोथाखौलाय मा बुंबावनो बबेयावबा नांखादोंलायनो जेखाइखौनो हमनो रोङा बेनो आंजों हमनो फैफादों नोंखौ लाबोनायनिफ्राय लाबोयो साबसिनमोन आं दालाय हमाखैबा माथो माबोरैथो हमबावनांगौ दानो बांद्राय रायबाय थायोबा थांफिनगोनसो आङो नै नाया हमफैदो जेखाइनि नाया लानानै फै बे ना फिसाफोरखौलाय मा खालामनांगौ बेफोरखौ हमबाय थानांला जेखाइनि नाखौ हमनायावनो एथ' सम लाबाय नोङो बोरो नाया माथो नायानो गैया गावबो माथो मासेबो मोनाखैलाय गोग्रोमाबा ना मोनो नामा ना मोनदों ना हरलाय जा गिदिर दालाय माथो मोनखो नों बेबायदि मोननो रोंदों नामा बेलाय माथो बेलाय बे नोंनि एफा फिसा आंनिखौ नुवाखै नों मासेबां गिदिर खेला गेलेनोसो फैदों नोङो ना हमनाया सिरि हमबाय था आं नोंजों बांद्राय खेला गेलेयाखै माबार हमफिन एफा फिसा आं बेबायदि फिसाखौ जाया आंनो नाङा बेखौ माखौथो जायो आंनो बैखौसो नांगौ बे जेकेट थिखोना हर न' होनबालाय थांदो न' बे ना गिदिरखौ नों लांफादो
सोर जाखोलै नोंलाय? नायसाय नायसाय नोंसाजोनि आखला बिदिब्ला ना हमनो नोंबो थांदोंमोन? सोर बेलाय? मा बुंखोहाय फिसाजोखौनो सिनायाखिसै नोङो? मोनाबिलि? नोंलाय माथो थालिरखौ थाइसेबो जायासै न' बेखौ जा। बेबायदि होनायखौ आं जाया। आंनो दौनानै होबासो आं जागोन। नों सिनेमायाव नुवाखै एक्टर एक्ट्रेसफ्रा माबायदि दौलायलायनानै जायो? न' होनब्लालाय न' जादो। जाबावदो। जाबावदो न'। जाबावनो जाला। मालाबा थालिर बिदिनो दाबावगोन दे। नों आंखौ दौनानै जाहोबाय था दे। जागोन दे। बोरो मोनाबिलि बोरै फैनाय? मानो? फैथ'ल'ना नोङो। बे थालिर जाबसेयालाय बबाहायथो थाखो? ना नों बबावबा दोनदों? ना नों जादों नामा? आं? आं थाइसेल'सो जादों दा। थाइसेल' जादों? माखासेयालाय बबावथो थांखो? बोरमा जाबाय। बोरमा जाबाय? नोंनि बोरमाया माब्लाबा जाजासिगोन दे आंजों। बोरमा फिदों मोजाङै फि। बोरमा मासेखौ सामलायनो हाया। हाबा जाबा फिसाफोरखौ मा सामलायनो नोंलाय? नङाबा थिगखौनो बुंदों नोङो। मा होनदों नों? आंनि बोरमाखौ जानो नागिरदों? खुगा दं होननानै जानला मोनला बुंना मिथिबाय? हर आंनि बोरमाया आंनि बोरमाखौ दादागाबाय। हट। होगार। नुबाय नामा दे आंनि मैगंखौ जाहोजोब्बाय? इस बाथ्रायाथ' गाज्रियानो जाबाय नङा होमबा? दे नों थांदो होमबालाय आं बुजायनोसै बेखौ। बोरमा फिनो फैदों बाव। मा बुंदों? आं बोरमा फिदों नोंहा मा नांजादों? बेखौ सोरनि न' सानदों? बारा दुगा दा देखायखा। बिब्दि दानायखा मेगन थाइनाया एकल' जागोन आंजों। नै जालायबाय बिसिना। जोंनाबोथ' मोनाबिलिया खम नंखाया। बिलिफांजों नांग्रांबाय थायो। मालाबा बिसिनि नांलायनाया गाज्रि महर लाहैगोन नामा बेखौसो गिथारो आं। बुंनो थाङोब्ला बिसोरनि गेजेराव बाथ्राया बिब्दि नङा। बिसोरो गावजों गाव सानैजों मोजाङै बुजिलायो। बिसोरनि नांलायनाया असे नांलायनाय नङा। बियो बिसोरनि गेजेराव अनलायनायसो। बिदिबाथ' मोजां। बाथ्रायाथ' नंद्रायैबो नङा। दिनैसिम बिसिनि समफ्रा बेबायदिनो बारलांबाय। उन्दैनिफ्रायनो नांलायलायनाय एदावलायनायजोंनो मालादि इसिबां गिदिर देरबोखो थालखौनो मोनस्लाबासै। बिदिब्लाथ' बिसोर सानैनि सोमोन्दै जोंहा जेबो साननांगौ गैया। आंहाथ' सासेल' फिसाजो। बिफा हिसाबै बिनि गोसोनि खोथाखौ आंबो मोजाङैनो हमदांनो हायो। दे बिदिब्ला नों थाथ'दो, आं थांनोसै। आंहा गामियावबो एसे गिदिंहैनांगौ दं। दे बिदिबालाय थांदो। आयै, आं एबार गरम बन्द'आव माहाय थांनो?
मानो नांगौ आं न'आव थायै थायै बाबाय आयै जेन्थ'खा मोना माला सफैगोन बेलासिहालागै सफैगोन खोमा आंथ' सिन्थासो जाबाय जोंनि न'खौबा संनो रोंगोन ना रोङा मानो आगोलहाय फैफेराखैमोन आरो नों उन्दै समाव फैदोंमोन खेबसे दा बावबायसो नामाथाय दा नोंनो नायस'हैदो एसे थाङोबा बिलिफांखौबो लांफा बिलिफां औ सोरखौबा नांगौ होन्दोंमोनलाय नोंथांमोननो अमैल' बसुमतारीखौ बबे गामिनि अमैल'खौ नागिरदों बियो गेन्द्राबिलि गामि नङा नामा नंगौ बियो गेन्द्राबिलानो बिदिब्ला गेन्द्राबिलनि अमैल'खौ नांगौ औ नंगौ गोजोन्थों आंनि मुङा खेबगां बसुमतारी हे गोजोन्थों अमैल'आ जाहैबाय आफानि आदानि माने आयंनि फिसाज्ला अबयसे असे बिमायं नङा गोजानैसो जायो अ नंगौ नामा नंगौखायनोथ' होनदों दिनैसिम 45 बोसोर जाबाय आं बे गामियाव फैनाया गैया गोदोनि बादि केन्द्राबिल नंला गोबां सोलायबाय बे गामिया माबा नङाना अमैल' बिथांनि न'आलाय बबेथिंजायथो जाखो गोबाव जाबाय नामा माने नोंथाङा आंनि न'आव थांनानै सोंहै अब्लानो खोन्थाहरगोन माबा सोंबाय माबासो फिनबाय हा बिनि न'खौ माब्रै नागिरना मोनबावनांगौ जाखो आदै जगेश नङा होमबा नोंथाङा औ नंगौ नोंलाय सोरथो जाखो आंथ' नोंखौ सिनायनोनो हायाखिसै आं अमैल' बसुमतारीनि फिसाजो नों जेन्थ'खा नङा होमबा औ फैदो बिदिब्ला जोंनि न'आव आदै नों बिलिफांजों फैफादो दे लासै लासै थां सेंग्रा हा नोंनि मुङालाय माथो जाखो आंनि मुङा बिलिफां बे नामखौ दासो बुंलांदोंमोन आंसो बावगारदों हा बेसेबांथो फरायखो बिए पास जानानै दा न'आवनो दङ हा न'आवलाय सोर सोरथो दं आफाया गैला दा आइजो आंजोल' दङ ए थौदो बिदिब्ला बाबु ओंखाम नांबावगौमोन नामा आयै मोनाबिलिनि न'आव आलासि फैदों जेन्थ'खा मुंनि सासे सिख्लाबो फैफादों बबेनि आलासिनो मोनाबिलिनि बिब्थिनो जोंनावबो साहाफोर लोंनो लेंबोबानो जाबाय जोंनाव जों लागोआव थानानै माबायदि मोनखो नोङो हा माबायदि मोननांगौ जों जेरै मोजां मोनो बिदिनो मोनगोन ना मा बुङो है माबा बुंलाबाय थायो बियो फैदो खालमासिनि गरम बन्दआव जों लागोआव फैबावदे जोंबो नोंसिनियाव बेरायनो थांगोन एबाराव हले थांफानो हानाय नङा बारियावबो मैगं गायदों दैबो सारबाय थानांगौ दैबो सारबाय थानांगौ आरो दै साराबानोथ' रानलांजोबगोन गासैबो होमबालाय आंबो गाबोन दै सारफाहैगोन दे नोंबो सारफाहैनो सोरांबानो फैनांगोन नाथाय औ सोरांबानो फैगोन आं थुदो थाबायदो
ओइ जारौ नै नोमाया न'आव दंना गैया दङ फै जिराय फै बहाथो थाङामोन नोंलाय थाङाखै थांनोसो नागिरदों नोंखौ सोङाखैना आं फार्स्ट सेन्देलखौलाय मानो आखायाव लादलाबायखो आखायावसो लादों गोदोनावथ' सोना लायाखैना मा जिरायनोबो थिनला नुवाखैनो सियारखौ ओइ मोनाबिलि बिमा ओरै फैथ'नायसाय ए आं न' सिङाव खामानिसो मावबाय थादोंमोन माबा गोनां खामानिफोर दंमोन हाथायावसो थांनो ओंखारदोंमोन आं नै सेन्देला ज' जालायबाय प्लास्टिकफोर दंबा हरदो आखायाव सेन्देल लानानै बेरायनोबो लाजिलायलाङो दे जिरायथ' आं लायनि सोरखौथो लाजिलाबायोसै नोंजों रायलायाखैना आङो न' बेहायनो सोनानै लादो दे हामथारबाय थांनोसैबो आङो मोनाबिलि आंखौ नागिरबाय सोंदां नों फैनायखौ रावबो मिथियाखै नामा माब्रैथो मिथिनो रावनोबो खिन्थिया लाबानो सिरि सिरि फैखोमानायखौलाय मानोथो रावनोबो खिथा लाबानो फैया मोनाबिलि नों जिरायथ' आं साहा फुदुंना लायनि लोङा आंहा न'आव लोंबोखाबाय लोंलांलाय लोंबा जेबो जायाथ' नों एसे बांद्राय देखायो बेवहाय जिरायबाय थानो नाङा थौ आइ लिंहरबाय थांगोन ना मानो लिंफैलायनांगौ न' बिस्कुटखौ मोननैसो जालांदो नोंहा जेनथ'खानो नांबावगोन नामा नांला खुगा खोलाबजोब्बाय गेजेर गेजेर जोंनि गामियाव बेबायदिनो फैबाय थादे जोंहा बे सानैखौबो नोंसिनि न'आव थांफा होगोन आङो नाथाय दा नङा जोंहा बारियाव मैगं गायदों नालाय बे थायाबा जाथारनाय नङा बेवहाय जेसेबां गोबाव थागोन इसेबां मोनाबिलिजों जोंहानि न'आव हाबफैबाय थादे नोंहालाय मालाथो न'आव थांनो सानदों आंहा थांनायनि सम फैबाय आफाया आंखौ फैनानै लांफैसिगोन ए बिदिबा नोंहा फैफिनगोन औ आंखौ लांनो फैफिनगोन आफाया आंनि थाखायनो आइया सिन्था खालामगासिनो दं साननांगौ माथो दं बिलिफां दं मोनाबिलि दं हजोंहाय मोजांसो मोनदों बियो बिलिफाङालाय सोरहानि जाखो सेंग्रालाय जोबोद मोजांथार बिए पास नायनो मोजांथार अन्थावथाव जोंनि जेनथ'खाजोंलाय माबोरैथो सिनायलायो मोनाबिलिनि दारै सिनायलायनाय आरो न'आवलाय सोर सोरथो दङनो गथ'आलाय बिफा गैलिया बिमा फिसा सानैल' मा होनदों बिफा गैया बिफा गैयै सेंग्राखौनो सानफ्रामबो आंनि सिगाङाव रायखांबाय थादों नों बांद्राय सिखांबाय दे खालि बिलिफां रथ'लाय रथ' मानो इसिबां दावराव दावसि खालामलाबायदों दावराव दावसि नङा गोख्रैनो आंनि फिसाजोखौ लानानै फै नोङो नोंनि मथ'बा मा आं बेखौ बुजिनो आद्रा गैला सासेल' फिसाजो जायाफ्रा मा दागोब्रामलाबाय नोङो आं माबा फिसाजोखौ न'निफ्राय नोंसो बाथ्राफोरखौ गुबुन रोखोमै लादों जेनथ'खाया उन्दैनो दंना बेहा हाबानि बैसोआनो जायाखै जाबाय माखौलाय इसिबां रागा जोंलाबायदोंसि मालाय जारौ जेनथ'खाया हजों रंजा बाजा थानानै जोंखौसो बावगारलांबाय होनदां नै नुबाय ना गासिबो स्टाम्पखौनो होथेजोबलायबाय
माथो जाखो मानो आसि दिन्थिलाबायखो मा जानांगौ नुवाखै आउट नायगोन आं नोंखौ ओइ मा जाखो माहाय नांखो आयै माहाय नांखो थै गबाय उफ उफ आइदै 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 नोंहालाय मा जाखो जेबो जायाखै मेगनाव माबा एम्फौसो हाबदोंमोन बोरो दे हामसिगोन थुदो थांसै आथिङा बिराद साबाय आइदै आइदै र' आं बेटखौ लानि नों सिथाम आरो बलखौ ला दे आदा बिलिफां आंखौ थिखोनासो लांनांगोन आइदै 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 ओइ नोंनि गस्लाया मा जाखो जेन्थ'खाया गेलेबाय थानायाव आथिङाव दुखु मोनदों बावनो जेबो मोनैयाव गस्लाखौ बिसिनानै खानानै होदों आं बेबायदि हारसिं हारसिं थानो नाङा नों मोनाबिलिजों थानो हाया नामा आं फैफिनबावगोन ना आरो माब्ला फैफिनबावगोन आं लोखि फुजायाव फैफिनगोन एबार लोखि फुजायाव फैबा आं नोंखौ जोंनि न'आव लानानै थांफागोन ना मोनाबिलियालाय न'आव गैया नामा
थांदो आइ जाबाय आरो फैफिनबावगोन ना जाबाय जाबाय इसिबां गोबाव जाबाय नोमाया हजों सिन्था जाबाय बे मानोबा आंनि गोसोआ गिखांदों नोंखौबा खाथियाव मोनफिनगोन ना मोनफिना जोंखौ दाबावगार दे मोनाबिलि आं थांसै सफैफिनगोन थादो थादो आं थांसै दे बिदिब्ला जों थांदिनि गाज्रि दामोनलायसै गथ'फोरनि हालोदखौ नुनानै आंहाबो गोसोआव गाज्रिसो मोनखांबाय थाथ'लायदो थांदो मोजां मोजां थां एबार फैबावबा नोमाखौबो लाबोफा दे छे जेनथखा थांनायनिफ्रायनो न'खौ लांदां लांदांसो मोनग्रा जाबाय दानो बेबायदि मोनबाय साननैसोनि उनावथ' मोनाबिलियाबो थांगोन आं गोजानाव हाबा जाया जोंनाबो मा जादोंथाय ओरैनो सानहाबलाबायग्रासो जाबाय नोंनि सुइटारखौबो सुनांगौमोन गोजां बोथोर सफैबायना हा सुनांगौ नालाय सुनानै हो आं नंलाय मानोथो सोंनांगौ जाखो जोंना जारौआ बबाव थांखोथाय दासान्दि बेबो बांद्राय बेरायग्रा जाथारबाय जों सिगांनिफ्राय बांसिन सोलायलांबाय नामा आं माबा मोनसे सोंदों नङाना मा जाखो जों सिगांनिफ्राय बांसिन सोलायलांबाय नामा जानो नों मा होनलाबायखो आं सोलायाखै आं आगोलनि बादिनो दं नोंसो सोलायलांबाय बाथ्राया बिदिब्ला बेबादिसो आबादखौ आदि मावदों नामा नोंथाङा मा बुंदों आं हले एसेबो हमदांनो हायाखिसै आबादखौ आदि मावदों नामा आबाद औ आबाद नोंनि नोंसाजोआ माथो बिलिफांनि बारियावसो जिरायगासिनो दङलाय बेखौसो खोन्थालांनो होनना फैदों दे आं थांनोसै एसे नोजोर होदोलै
माबा नङाना मोनाबिलिनि थाखाय फुजानि जि लायनायनि सम जाबायना फुजायाबो सफैबायानो आंनोबो ब्लाउस गांसे नांगौमोन फुजा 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 होफैगोन ना लाबोगोन ना मानो दे एफाग्राब जिंगासिनांगौ जाखो जेन्थ'खानि माबाफोर खौरां मोनदों नामा मानो सोंखो आं मानो बिनि खौरां लानो मानो बियो नोंनि लोगो नङा आरो लोगो मालाय मा जानो नों आंनि खौरां लादों नामा नोंनि खौरां लानो नोंहालाय मा जाखो फुंनिफ्राय मोनाबिलिसिम नोंजों थायो माथो आंलाय सिगाङाव थायोमोन दा थालिया दा नोंनि साइकेलाव थायो मा बुंलाबायदों आंथ' जेबो हमनो हायाखै माबोरै हमनो हानो माब्लाबा नों आंनि सोमोन्दै सोंफेरदों आगोल आंनि खावलायाव मा नांग्रांबायनानै खुदुमा मबाहाय गोदाव सोराव गिदिंग्लाबाय थाहैदों न'आवनो इसेबां खामानि दङ लाजियोना लाजियाफालाय मालायनि फिसाइफोरखौ नुवाखै नामा सानफ्रामबो न'नि खामानियावनो नांथाबनानै थायो फुजा सफैलायलांबाय न' बांफोरखौ दे फोसाबनांगौ बेफोरखौथ' उदैसानो गैला रसाय र' आंखौबो बुंनो होसाय आंखौ बुंनो होला नामा फिसाजोआथ' जे ओंखारलांबाय खबरानो गैया मोननोनो थांला बिफा जेरै फिसाजो आं नोंसाजो बादि खामानि गैया दामानि गैया गिदिंलाबाय थायाखैना सेन्टारनि फुजा कमिटिनि मिटिंआवसो दङमोन दा आं सेक्रेटारि बाबुआ मिथिङाव नुजायाब्ला गाज्रि मोनगोन नङाना नोंलाय माथो जारौनि बाथ्राखौनो बाराद्राय सावलायबाय थाखो मानो बेखौ जोंहा सानसे समाव बिलाइ हरखानांगोन अब्ला मा जागोन बाथ्राखौ आं ओरैनोसो बुंदों फा जारौआलाय बहा थांखो ओइ र' आं बुथुमनानै होनि जाबायथ' लासै लासैबो नों एसे बोरो नामा आं मेंबाय आया आं मारै बोनो हानांगौ नों हौवा मानसियानो बोनो हायाखै आं हिनजाव मानसियालाय मारै बोनो हानांगौ मानो हिनजावफ्रा ओंखाम जाया नामा माबादि खोथा बुङोथाय
मोनाबिलि आं साहा फुदुंगासिनो दङ नों न'आव दाथां खोमा लासै लासै लिरबाय था दे आं साहा लोङा बिस्कुटसो जायो बिस्कुट दंबा लानानै फै जेनथखा दंनायमोनब्ला बेबो दिनै नोंजों लिरफानो हागौमोन नों मानो सामफ्रामबो जेनथखानि खोथाखौल' रायलायबाय थायो मा नों आंजों थानो सुखुला नामा मोनाबिलियालाय फाथांखो जानो मा जाखोथाय जेनथखानि खोथासो रायखांदोंमोन आं हाब्रु सारफ्रावनानै ब्लडसो थांबाय नोंहालाय बेखौ मानो रायखांबाय थानांगौ जाखो सिबाय बेरे फुजानि बेखौ मावलाय बैखौ मावलाय मावलाबाय थादोंमोन नों आरो बेखौ रागा फोजोंनानैसो लादों जेनथखायाबो साननैसोनि उनाव सफैसिगोनदां थांनो मोना गरम बन्दआवसो थांनानै फैलायबाय आरो दानो फुजायाव थांनो लुबैबावबाय आं थाङाबा ओमफ्राय बिसोर लामा नायबाय थाया जाहैबाय लामा नायबा नायथों थांनो मोना फरिखायानो सफैलाय लांबाय फरायनांगौ ना सानफ्रामबो फरायगासिनोखा आरो बेसेबां फरायबावनांगौ थाङा होनखाबायना देनां माब्लाबा थांगोन होनखाबायना थांगोन थांथारगोन आं बहा थांनोब्रा आरो सिगाङावसो नुजाथिबावदों आं जेरावखि थाङा नोंनो मानो नांगौ सोंनोबो मोना नामा मानो सोंनांगौ लाब गैयै मानसिया नोंसिनि मोखांखौ नायनोनो हामा दालाय मानोथो नायबाय थाखो दरथानि नामाव रोजासे रां लांनानै बेखौ जे सुख'फिननांगौ नोंनि माथायाव दं फुजानि सिगां होफैखा नों बोराय मानसिहालाय मा फुजा नांखोलै फुजानि उनाव ला आदा बिलिफां आंखौ माबायदि नुदों नोंहा फुजानि जि गोदानखौ गानबायानो औ आंहा बाक्सुनिफ्रायनो हानबावाखै आंहा मैयासो लाबोदों जि गोदानखायसो गाननायदों दा बुंलाय बुं आंखौ माबायदि नुदों मोजांखौनो नुदों बोरो ओरै फैनाय बोरो हगारथ'लाय साइकेलखौ फुगाराब्ला मेला जाहैनायाव जि गोदानाव मैला नांगोन नोंहालाय मानोथो आंखौ खुदुमखो जाम्बा बेखौनो मिथिला ओरै फैलाय थोद जाम्बि मा होनलाबायोथाय मा नों होनबा आंखौ मोजां मोना नामा बिदाया माब्लाबा बिनानावखौ मोजां मोनो नामा नोंलाय बहाथो नुफेरा बिदाया बिनानावखौ गोसो थोनाय आरो जेनथखाखौलाय बिनि खोथाया अबयसे एसे जुदा बेखौ हगार हरनायानो साबसिन जागौमोन नामाथाय नङाब्ला आङो थांनानै बेखौ दोननानै फैनोसै मोनफ्रोमबो बाथ्राखौ गोरलै दाला नोङो जोंनि जेनथखा आखल आखुआव गोरलैब्लाबो बैसोआव गोरलै नंला बेनि गोसोनि बाथ्राखौ आं बुजिखाबाय बेनिखायनोथ' आं बेखौ थांनो हेंथा होदों बेनि हालोदखौ लानानैथ' आंनि गोसोआ दुखु मोनो नङाना बेनि इयुनखौ लानानैथ' जों सानैबो बिमा बिफा थांनानै दङ
दा थांसै होनदों दहायनिफ्राय खोनासङै बाबाय आङो फुजायाव गाबोन थांबावगोन ना थांबावला गाबोनलाय मानोथो थांबावनांगौ थारमाने नों थाङोबा आंबो थांबावगौमोन नाङा थांबावला नांला दे बिदिबालाय आंबो थांला नायलाय आफा आं मेलानिफ्राय मा बायनानै लाबोदों ओइ बिमा नायफैनाय जारौआ मेलानिफ्राय मा लाबोदों नै जुलाफि नोंसोर सानैनि थाखाय लाबोदों आं नुबाय बे बेलुन सिलुनफोरखौलाय मानोथो लाबोखो बेफोरनि फैसाजोंनो आसान खेराफोर बायनानै लाबोनो हागौमोन ना फैसायानो खुनुरुखुमसो थोदों बिलिफां होदेरनायखायसो नङाबाथ' गैलामोन बेलाय थाइबेसे होखो नोंनोलाय 50 रांल' बिनिफ्रायलाय मानोथो लानांगौ जाखो नोहालाय आं लादों नामा गावसो होदों नों मानो बेबायदि सानहाबबाय थायो नों बेबायदि सानहाबबा आंहा गोसोआव गिखांनाय फैयो एबारनि फुजायाव जेन्थ'खा फैयाखै माथो जाखो सानसे नङा सानसे जों सानैखौ नागिरनानै फैखागोन नों आंनि जानगाराव दाथा नों गावनि अनजालि बिनानावखौ दा बावगारलां ओइ बिलिफां मानसिफ्रालाय न'आव दङना गैया जाखो दङ फै जिरायफै आं दासो थोरसि लथा सुखांदों नै बहाय जिरायदो जागोन दे हा माजोंथो जाखांखो जोंना बिलिफांनि मैगङा जाजानाय जाबायानो बेखौनो लाइ गांनैसो खानानै संदां आरो आलु बाथोन जोंनाबो बिदिनोसै दालि आरो आलु बाथोन नोंसिनावसो गय खान्दिसे जानो होननानै फैदों आं हा बिलिफाङा बहाथो थांखो दङ मादो जादोंथाय बेहा उसुंथिंजायसो बुथबथाब जिरायनानै दङ नै जोंनियाबो बिदिनोसै जानाय लोंनायावनो गोसो होला नंनाय नङैनि बिसिनायावनो गोग्लैसोनानै थाबाय थायो बेरामा मोनसेयानो बादि मोनदां ए नंगौ नामा आं खेबसे नोंथांनि सिगाङाव बुंखादोंमोन ना बिसिनि नांलायनायखौ सानसे समाव देरलांगोन होननानै दाना नुबाय बिसोरखौ दासान्दि थांलाय फैलायखौनो बारा नुवाखै आं आसलते बेफोरबायदिया बे बैसोआव जाखायो बिसोरखौ बुंब्लाबो बुङाब्लाबो बिब्दिनोसै मा बैसोनि खोथा बुंखो नोंथाङालाय बुजियाखै बेलाय बिसोर सानैनि गेजेरनि नांलाय खमलायनि बाथ्राखौनो बुंदां मोजाङानो जादों दे नायनोसै मा जायो जानो नोंथाङाबा मा सानदों बेफोरबायदि नांलाय खमलाया जोंहाबो सानसे समाव जादोंमोन बेफोरखौ अबयसे नोंनि सिगाङाव रायज्लायनो उसुबिदा जायो बुंलियालां जेन्थ'खाया फैनायानो नंला खोमा एथबां थगायलांनांगौना बियो दालाय मारैथो फैबावनो फरिखाया सफैबायानो जेन्थ'खा नों आंनि सिगाङाव जेन्थ'खानि खोथा बुंबाय दाथा आंखि जेन्थ'खानि थाखाय नाङा आंनो जेन्थ'खा नाङा आंनो
जेनथ'खा माथो जादोंथाय मोजाङैबो खिन्थाया सानफा थाल्ला उन्दुबाय थायो बिफानो खिन्थाब्लाबो खोथाखौनो खोनासङा माबालायनो गोसोनि बेराम जादों हारसिङैनो हामलांगोननो हामब्लाथ' मोजाङानो बांलांबासो खोथाया गाज्रि जागोन बे गोसोनि बेराम ना मा बेफोरखौलाय डाक्टारफ्रा सोखानो हाया होमबा डाक्टार गाव जेखौ गोसो जायो बेखौनो खालामगोन नामा बियो दाहो जेबो सुबिदा दाहो बिनो नों जाबाय नैबे उमेल्लनि फिसाजो नैबे उमेल्लआ उन्दैनिफ्रायनो जेबो बिथिङाव जेनफेराखै गथिखे थां आवगायलां जेबो गिनांगौ गैया आं नोंखौ मोजां मोनो नों आंखौ मोजां मोनो ना मोना आं माबा मोनसे खोथा बुंगासिनो दं खोनायाखै नामा मा नों उन्दुथ' आं बबेबाफोर मुलि मोनो खोमा नागिरना लायनि गिनो नाङा दे मोनाबिलिनि मा न'आव दंना गैयालै हरसाय दङ माथो जाखो मानो एथ' हाखा दावरा जोंना बिलिफाङा लोमजादों लोमजादों औ आदा बिलिफां नों लोमजादों होनलाय जाबाय मा नायबाय थाखो नोंसोर नायब्ला आंहाबो नायनो लुगैयोना
दाबो सिखाराखै नोङो नोंनि मैगंखौ सोरनिबा बोरमाया जालांजोब्बाय रानी रानी आं नोंखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना बोरमा फियोब्ला मोजाङै फियो होननानै बेबायदिनो जानाय नङा नाथाय बोरमाखौ सनै खालामगोन आं खालामनाय नोंहा गोहो दंब्ला आंनि बोरमाखौ दांनानै देखायलाय खोथा गैया बाथ्रा गैया आंनि बोरमाखौ सनै खालामनो फैदों दानस' गुबैगोन आं नायनानैसो दं आं बे खेबाव जुदि बोरमाखौ मोजां नायाब्ला मिथिगोनबो बोरमानि बेदरखौसो नुगोन नों होनबा आंनि बोरमाखौ बेदर जानो नागिरदों नामा आंनि बोरमानि सायाव नोंहा एसेबो अननाय गैया नामा दिनैनिफ्राय नों जोंनि न'आव दा फैसै थोद जाम्बि नोंलाय माथो गाबबायसो ओरैनोसो बुङो आं नोंनि बोरमाखौ आं माब्लाबा बुथारनो हायो नामा दागाथसै बेयो नोंनिल' नङा नोंनि बोरमायानो आंनि बोरमा बारियाव बोरमा खायनोसै